बेलासि समनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो जासिनाय थाबाय। दिनैनि नैबे गोनांथार हाबाफारि चिरां जिल्ला सिङाव थानाय हाग्रामा ब्रिज स्पर्ट्स गेवलां फोथारावहाय जोंनि एनडिपिनि फाउन्डार मानगोनां रन्जन दैमारि सारनि जोनोम सानाव बाहागो लाफैनो हानाय जोंनि इउनाइटेड फराम एक्स एनडिपिनि दिदोम आफादगिरि मानगोनां सिला बसुमतारी सार, इउनाइटेड फराम एक्स एनडिपिनि बिथां बिनायसा ब्रह्म, इउनाइटेड फराम एक्स एनडिपि फाइनान्स सेक्रेटारि रसरासिम बे सानखौ लानानै 64 इयार्स जाबाय। दिनै बे 64 इयार्सआव गोबाव सम बिथांनि नाजानायनि गेजेरजों बर' हारिनि गोबांथार जातिखौ गुबुन हारिजों मोनसे सिनाखि लानाय, गुबुन हारिजों मोनसे कम्पेयार खालामनो थाखाय दिनै सानसे समाव जोंनि बर' हारिफ्रा गुबुनफोरजों जेबादि नासयजादोंमोन, बेबायदि थासारिखौ नोजोर बोनानै गावनि फरायफुनाय समनिफ्रायनो बिथाङा दिनै फरायनाय समखौ नागारनानै हारिनि आरो जातिनि थैनाय थांनायखौ नोजोर बोनानै दिनै बिथाङा मोनसे आफाद बे समाव बिएसएफ हिसाबै जन्म जादोंमोन। बेनि उनावहाय एनडिपि हिसाबै फैदों। दिनैसिमाव बिथाङा हारिनि दिनै दुखु खस्थ' खालामबोनायनि गेजेरजोंब्लाबो दिनै एकर जाखांनायनि उनावबो दिनै खोब दुखुनांथाव बाथ्राया जाबाय मा, दिनै बिथाङा जेलावनो दङ। अब्लाबो बिथांनि गोबाव सम हारिनि माखासे दुखु खस्थ' लानानै नांबोनाय, हारिखौ दिनै मोगथां महराव मोनसे सिनाखि होनो दिनै नाजाबोनायनि गेजेरजों दिनै गावनि बेसेन गोसा जिउखौनो दिनै बिथाङा उदां अख्राङाव फैनो हायाखैब्लाबो दिनै गोथां महराव थांनानै दंबाय थायो। बेनिखायनो दिनै एकर जाखांनायनि उनावहाय जोंबो एनडिपि हिसाबै गेजेराव जोङो लेथेर फेथेरमोन, आलदा आलदामोन, फ्लेक्सन हिसाबै जों दङमोन। नाथाय दिनैहाय एकर जाखांनायनि उनावहाय जों दिनै जोंनि केसु खामानिखौ एनडिपिफोरनि थांनाय 2020 27 जानुवारि बिटिआर रेकर्ड जाखांनायनि उनावहाय माखासे एमएसफोराव थानाय एनडिपिनि समयसाखौ समाधानाव लाबोनांगौनि थाखाय जोङो गावसा गावस्रिखौ दिनैहाय जोङो फोजोबलायनायनि गेजेरजों जोंनि सिगांनि एना एनिफोरखौ बावगारजोबलायनायनि गेजेरजों थांनाय 2022 जोङो प्रथम बे नोंथांमोननि चिरां जिल्लानि काजलगावआव थानाय बड'लेण्ड फरेस्ट गेस्ट हाउसआवनो जोङो गावसा गावस्रि थानाय एक्स एनडिपिखौ जों खौसेयैनो दाफुंनानै लानो थाखाय जों सावरायनायनि गेजेरजों दिनैसिम जोंनि इउनाइटेड फराम हिसाबै 2022 21 अक्ट'बराव जोङो मोनसे फर्मेलि मोनसे जन्म होबाय, दाफुंना लानो हाबाय। दिनैसिमाव बे इउनाइटेड फरामा मा मावबोखो मा मावाखै बेखौहाय आं दिनै बुंनो थांला। मानो होनबा दिनैहाय सारनि मोनसे गोनांथार हाबाफारि बे जन्म दिनावहाय जों बेखौल' बुंगोन, इउनाइटेड फराम एक्स एनडिपि दाखांनायनि उननिफ्राय जेसेबां हायो एसेबां इउनाइटेड फरामना एनडिपिफोरनिल' नङा, जेसेबांनाखि एकराव थानाय क्लजफोर जोंनि बर'नि जितु मोनथाय अधिकारफोरखौहाय मावफुंनांगौनि थाखायहाय जोङो सोरखौबा बिसास आरो फोथायनो हायैनि थाखाय दिनै जों इउनाइटेड फरामा दिनै जों गसंनांगोन, जों गाबथानांसिगोन। जोंनि समस्याखौ जों समाधान खालामनानै लाबोनांगौब्ला जों मालायखौ जों आसा खालामबाय थानो हाला होननानै दिनै जोंनो गसंनायनि गेजेरजों दिनै जोङो नैबे अबस्थायाव दं। बेनिखायनो दिनै जोंनि इउनाइटेड फरामखौबो दिनैहाय रन्जन दैमारि सारनो जों माखासे शेयार खालामबाय, बिथाङा मोजां मोनदों जोंनि इउनिटि जानायखौ। थिग बेबायदिनो दिनैहाय जोङो गासैबो एक्स एनडिपिनि समस्याफोरखौ इउनाइटेड फराम दाखांनायनि उननिफ्राय दिनैहाय जों बेखिनि खामानिखौ मावबोदों। आरो दिनैहाय जोंनि फाउन्डार मानगोनां रन्जन दैमारि सारनि 64 इयार्सनि मोनसे बार्थडे सेलिब्रेशनखौ जोंबो बिथांनि बर' जातिनि गिदिरथार
हारिनि मावग्रा सासे दैदेनगिरिखौ जों बावनो हाया होननानै दिनैहाय सुंद' टाइमनि गेजेरजोंब्लाबो नैबे चिरां जिल्लानि हाग्रामा ब्रिजआव फोथारावहाय थेलेबलेबैबाबो दिनैहाय नोंथांमोनखौ लानानै दिनै बाव मोनसे बिथांनि जोनोम सानखौ जों फालिदों। हयथ' जोनोम सानखौ बे चिरां जिल्लायावल' खालामाखै, गुबुन गुबुन जायगाफ्रावबो दिनै गुबुन गुबुन जिल्लाफ्रावबो दिनै फालिदों। दिनै आसा आरो मिजिंथिदों रन्जन दैमारि सारनि जिउमाया जाहाथे मोजाङै मोजां आफा गसाइनि आरज गाबनायाव बा बर' समाजजों जातिनि आरो हारिनि मोजां मोनसे खामानि मावनो थाखाय इसोरा थाबैनो बेखौ खाबु होनानै जाहाथे खामानि मावनो मोनफैथों, मदद होथों, बेखिनिखौ जों आसा खालामबाय। जोबथारनायावहाय रन्जन दैमारिनि दिनैनि नैबे चिरां जिल्लानि हाग्रामा ब्रिजआवहाय मोनसे मा होनो बार्थडे खुंनायनि जे केक हानाय, बे केक हानायनि सिगाङाव फंनैसो बुंनो होनाय बिबुंथिखौ आं दिनै बेखिनियावनो बुंनानै फोजोबबाय आरो इसोरनाव आरज गाबदों जाहाथे रन्जन दैमारिखौ थाबैनो उदां अख्राङाव मोनफैनो हाथों आरो बेजों लोगोसे 54th लिडार आरो केडेट फादारि सेन्ट्रेल जेलाव दंबावो, बिथांमोनखौबो नोंथांमोननि सहाय मददनि गेजेरजों आरो जों जेसेबां हायो एसेबां नाजानायनि गेजेरजों आफा गसाइनाव प्रे खालामनायनि गेजेरजों जोङो जाहाथे थाबैनो उदां अख्राङाव मोनबोथों, बेखिनिखौ आसा मिजिंथिबाय। जोबथारनायावहाय रन्जन दैमारि सारा जिउ लावथों, बर' जाथिनि गेजेराव फैनानै जाहाथे खामानि मावनो खाबु होथों, बेखिनिखौ आफा गसाइनाव आरज गाबनानै आंनि दिनैनि फंनैसो बुंनो होनाय रन्जन दैमारि सारनि बार्थडेखौ बेखिनियावनो बुंनानै बेखेवना होनानै आं दिनै डिक्लेयार खालामबाय आरो आंनि बुंनायखौ बेखिनियाव दोनथ' जाबाय। थेंक इउ। सुप्रिम कर्टसिम थांबाय आरो हियारिंआबो जागासिनो। फैबाय थानाय 15 तारिख मार्चआव बिथांनि मोनसे हियारिं दं। आं बिनि दिनै बे सेलेब्रेसननि गेजेरजों बेखौनो बयनिसिमबो खावलायनो लुबैदों जेन 14 तारिख मार्च खालि नोंथांमोना बयबो रन्जन दैमारि सारनि थाखाय आरो जेलाव थानाय माखासे सोद्रोमाफोरनि थाखाय जेन बयबो इसोरनियाव आरज खालामो जेन बिथांनि जि 15 तारिखआव हियारिं बियो मोजाङैनो जानानै जोंजों थाबैनो लोगो मोनफैलायो। बेबायदिनो केकखौ जों हानाय जासिगोन।